जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंगुर बा गुन्दा रल खालामग्रा thaklai नार्जारिया उन्दैसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव thaklai नार्जारिया पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। बिनि सायावनो सावरायगोन। आसरित गोबां मानसिफ्रानो सावरायगासिनो दङ बे खौरांखौ लानानै। लोगोसे जों सावरायगोन जोंनि बे बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय गरेस्वर खाजोना बेंखननि सिङाव थानाय दरनै गामिखौ होस्रांनो नागिरदों बा जेसिबिजों होस्रांनो नागिरदों। बेखौ लानानै नेमसु आफादा गोख्रों सोमावसारदों बा बेनि बेरेखा दाबि खालामदों। जों दा बे मोननै टपिकनि सायावल' खोथा सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर बा एक्टर आरो बिथाङा गुन्दा रल लायो फिल्माव आरो बिथांखौ बयबो अनसायोमोन आरो बिथांनि गाज्रि आखुआ सोराङाव फैदों। बिथांनि गाज्रि आखुआनो जाहैबाय सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ thaklai नार्जारिया जिनाहारि खालामदोंमोन। दा जिनाहारि खालामनाय दायाव दा बियो पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। बिनि माखासे नुथायखौ नोंथाङा नुखांबाय जानांगौ आरो बे खौरांखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायगासिनो दङ। आसरित बे thaklai नार्जारिया सोरखौ जिनाहारि खालामदों बेखौथ' मिथिया। जायखिजाया निउसाव होनाय बायदिब्ला thaklai नार्जारिया हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। हिनजावसा गथ'खौनो जिनाहारि खालामदों। आसरित आं बिथांखौ बिदि होनना सानाखैमोन नाथाय गाज्रि आखुआ सोराङाव फैबाय। दा बिथाङा पुलिसनि आखायाव दङ बा पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय आरो बिनि एरेस्ट खालामनायखौ लानानै जोंहा बर' सावथुन मुलुगा मा बुंगोन आरो लोगोसे आफाद गौथुमफोरा मा बुंगोन बेखौ इयुननि समावसो मिथिसिगोन। जायखिजाया माबा मोनसे बुंनो हागौ जेब्ला बुंगोन अब्ला नोंथांमोना आपडेट होगोन। दा जोङो इउटुबार हिसाबै जों बेखौनो बुंगोन thaklai नार्जारिया जिनाहारि खालामनानै एरेस्ट खालामजादोंब्ला बिथांखौ आयेननि बायदि साजा नांगौ। जों दहायसो मोनसे जिनाहारिनि निउस लाबोदोंमोन जायबा 25 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव दोनजादोंमोन। जायनि मुङा मामोनथाय आं बेखौ बावबाय। बियो क'क्राझारनि बिजिरसालिजों 25 बोसोरनि जोबथेसालिनि साजा आरो लोगोसे 20,000 रांनि जुरिमाना फोनांजादोंमोन। दा बे निउसखौ फोसावखांनायनि उनावनो दानि बावैसो सानजौफुनि समाव 3-4 रिंगासो समाव thaklai नार्जारिया जिनाहारि खालामनाय खौराङा सोराङाव फैदों। आसरित दा माखासे भिडिअखौ नोंथांमोना नुखांबाय जानांगौ आरो माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय नै। thaklai नार्जारिखौ एरेस्ट खालामनायखौ नोंथाङा नुखांबाय जानांगौ। दा बेनि सायाव बा बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दायो जों सावरायगोन नेमसुआ गोख्रों खुद्रिसारदों। गरेस्वर खाजोना बेंखननि सिङाव थानाय दरनै गामिखौ आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा होस्रांनो थाखाय नटिस हरदोंमोन बा नटिस फोसावदोंमोन। बिनि उनावनो नेमसुनि थान्दै हानजाया ओंखारबोनानै गोख्रों खुद्रिसारदों। दा नेमसु आफादा मा बुंखो बेखौ खोनासंदो। যি এতিয়া উচ্ছেদৰ নিচিনা এটা বিভীষিকাময় পৰিৱেশৰ সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে। এই বিভীষিকাময় সৃষ্টি কিন্তু কোনো পধ্যে নেমচুৱে গ্ৰহণযোগ্য নহয় আৰু কোনো পধ্যে গ্ৰহণ নকৰে। আমি এই মানে উচ্ছেদৰ তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ। যেতিয়ালৈকে অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই
জেচিপি আৰু বলডুজাৰৰ যি ৰাজনীতি বন্ধ নকৰে তেতিয়ালৈকে কিন্তু আমি নেমচুৱে হাত খাবতি বহি নকৰে এটপ তেজ টকালৈকে কিন্তু ন্যায় নিৰাপত্তা অধিকাৰৰ স্বাৰ্থত আমি গণতান্ত্ৰিক সংগ্ৰাম কৰি আছোঁ, কৰি যাম। অনাগত ভৱিষ্যতত আমি স্পষ্টভাৱে কৈছোঁ যে নেমচুৱে কিন্তু ধাৰাবাহিকভাৱে যি গণতান্ত্ৰিক এই আন্দোলন চলি আছে, ভৱিষ্যতে চলি যাব আৰু এই উচ্ছেদ বন্ধ কৰিবই লাগিব। কোনো পধ্যে এই উচ্ছেদ মানি লোৱা নহ'ব, স্পষ্ট কথা। হয় চাওক, এইটো সঁচাকৈ এক দুখৰ বিষয়। ইয়াতে আমাৰ যি আপোনাৰ ধুলাবৰী বুলি জেগা, এই ধুলাবৰীত গুৰুমু বুলি নাম দি পেলাই যি এক ৰাজহ চক্ৰ, গুৰেশ্বৰ ৰাজহ চক্ৰ বিষয়ৰ জৰিয়তে যিটো নটিচ প্ৰেৰণ কৰিছে, ইয়াতে 15টা সংখ্যালঘু পৰিয়াল আমি গম পাইছোঁ। সোণমোহৰি গুৰেশ্বৰ ৰাজহ চক্ৰৰ অন্তৰ্গত সোণমোহৰিটো প্ৰায় 6টা কলিতা জনগোষ্ঠীৰ পৰিয়ালক মানে উচ্ছেদৰ নটিচ প্ৰেৰণ কৰিছে। খুব দুৰ্ভাগ্যজনক বিষয়, এইটো কোনো পধ্যে মানি লোৱা নহ'ব। আমি ভাৰতীয়, সঁচাকৈ আমি এইখন অসমৰ নাগৰিক হয়নে নহয়, এইখন ভাৰতৰ নাগৰিক হয়নে নহয়, আমাৰ ভাৰতীয় সংবিধানে যিখিনি অধিকাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক দিছে, যিখিনি সংবিধানে আমাৰ যি BTRৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক যিখিনি অধিকাৰ দিছে, সেই অধিকাৰ প্ৰতিটো পৰিয়ালৰ প্ৰতিজন ব্যক্তিক ভাৰতীয় নাগৰিকক দিছে। তাৰ কাৰণে আমি প্ৰতিজন ব্যক্তিকে সজাগ সচেতন হৈ গণতান্ত্ৰিক তীব্ৰতাৰ আন্দোলন গঢ়ি তোলাৰ কাৰণে আমি এই উচ্ছেদৰ বিৰুদ্ধে আমি আহ্বান জনাইছোঁ। সকলো জাতি জনগোষ্ঠী একগোট হৈ পেলাই যাতে এই যি আমাৰ অমানৱীয় উচ্ছেদ, এই অমানৱীয় উচ্ছেদৰ তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ। আমি নেমচুৱে ধাৰাবাহিকভাৱে আন্দোলন কৰিম বুলি হুংকাৰ প্ৰদান কৰিছোঁ।